masjid Dula Dulaka लोगोफोर खुलुमबाय आहा माइ जावदों आरोना सनाफोर एखेरे फोराननानै खामानियानो खामानि माने न'आवनो फिसा फिसौ खामानि सनाफोर होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थालाय सनाफोर आं मा मावगासिनो दङ बिराद बिजि जागासिनो दं आं दा मानि सनाफोर थौदो बिदिब्ला सनाफोर भिडिअखौ नायनो हादो आरो जायफोर गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट हरदो अननानै थौदो बिदिब्ला गाइखेर फाननो लांनो नागिरदों गाइखेर बिक्रि करि मद खाय गाइखेर बिक्रि करि मद खाय हैया গরুক পানি খোয়ালে আর বাঙালে মুসলিম ধর্ম অলপ ধরা ধরি নাই ধরছুন এই গাহেরি আহিলে আর রাস্তা ফালে हमलायसे बारे बारे कमेन्ट गाज्रि हरग्रा मानसिखौ रागा जोंदों आरो ना बेखौ आं माने सुसिना ना मा होनो मुर नामा ओमफ्राय जाम्बाखौ नुगोन दा फैलाय माबायदि नोंखौ मावना हरनो हायो ना हाया हिनजाव मानसिबा हौवा मानसिबा नोङो बालंदासो खोमा हिनजाव मानसिबा हौवा खर' जाग्रासिनो दां लाजि गैया माबा नुदों मालाय बिसि फिसाय अनलाया जानायखौ गामियाव रायजो जायोबाथ' बेसे गोजोन ना गामिनि संसार जानाया सुखु दुखु सानसेबा गाबनाय सानसेबा मिनिनाय माबा गेसआनो जोंना फिसा जोंग्रा जादों आरोना गेस सौखाया ओमफ्राय साफा खालामनानै माने फिटिं खालामफिनदों ओमफ्राय नायलाय जोंख्लाबलायनाय ख'आव लानानै जेबोखौनो बुंनो हाया माने रागाल' खिर अबेदि गोरा थागोन अबेदि गिदिरमोन गुदुङा जेरैखि जायो दाबो दांहोबाय एसे गिदिर जाबाय दा मोजां जोङाबासो बेखौ गारगोन हाय जोंना बेसे जादों दा गथ'नाया दै बे मोनसेखौ फुलिबाय तेलायाव सुना नायलाय खबरलाय ओइ मिस्टिलाय गिदिर जोंबाय नुदों मा जाना दंमोन नोंसोरलाय गिदिर जोंदों ना मा बुस्थु जिबौआ माबायदि एम्बु होसोबोदों एम्बुलाय बबे थांखो खारखो ना माखो नै सिथ्लायावनो फैदों आरो ना बे जोंनि सिथ्लायावनो एफा गोलाव जिबौआ नै माबायदि एम्बु होसोबोदों जों थिफैगोन नामा बा जों थिफैमारबाय शम्भु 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 जों थिफैबाय नामाब्रा केमेरामेन थाथामलाय लाङासै शम्भु शम्भु आयौ बाब गान्दलाखौ साबखांलायो आरो ना बे थांबाय जोंनि न' गुदियावनो मेचिन लागायना ना सारदों आरो ना लोगोफोर नै बेयाव मेचिन लागायना ना सारदों रानथारबाय नामा गिदिरफोर गोदोनाया रानथारबाय नोंना दहायनिफ्रायनो आयै बेसोरा बेखौ रानहांबायानो ना गैया फन हरबाबो बे आबा थगायबाय थायोसो खुनु गैया गोबोर थांदों होनबा थगायलायबाय आरो आं हरावबो हरबाय थादों गैया नोङो खोन्थायाबो दा फैबाबो दा खोन्था होनबाबो जोंहा बिमाखौ लोंफैफैनानै फैबाय थादोंमोन आङो खोन्थायाखै आं दा रावनोबो नैबे बोरमा सिखाव फिसालायानो मैया फिहोबाय आंखौ आलासि नुबाय बोरमा सिखावनि फिसालासो आबौखौनो नुगोना नुवाखै मोसौ सिखाव बायदि नुखाबाय आरो गिदिरफोरखौ दा Này, cái mình muốn ngập thôi.
स्कुलावबो ओरै जायो नालाय क्लास जागासिनो मा होनो जागासिनो बे मानसि लाङो बे मानसि बायनो नोंखौ लांजागोन र' मानसि थां माथो बिदि बुंथारगोनसो हाब बुरजा मानसि ओमफ्राय बेसेबां गोलैगोन बाथौ जागासिनो गोलैसिगोन थोयो दे लखबाय दैयाव दैया लखबलाय आमाव गोरिबु आरो साख्रिनिफ्राय फैनायानो बावाखै मानोलाय बिदि होननांगौ बेलाय रुम सिङाव जाबाय थानाय बिदि बुंबावो जागोन ना दा आं रोङाना बिदिखौ ना गामियाव रायजो जायोबाथ' बेसेबां गोजोन ना गामिनि संसार जानाया सुखु दुखु सानसेबा गाबनाय सानसेबा मिनिनाय लोगोफोर आंहा दाउ मोदैबो दं